Pari. Nin bóng biang thaga bro. अच्छा तामनि बागै फाइमानि र काका कखायसि आंनि निसाजोंनो जाजागे फेमासै नों साइजोंनो फाइ नि आमा बाबु खाइ ताम हापलक फाइखाय फाइमा हाइ नों साइजोंनो फाइगं आरे काका नर बुजियाखो आं तामनि बागै आन मा बाबानो तुया साइदे मानबा ताबन दिन मा बाबानो फानसि बिसेस खाया आन बाबाय मोनजि लुपजा अबागै नां आमानो बुतुया बाबानो बुतुया आंनि दलनो हेंके ताइबुसि आं बिसेस खाया अबागैनो तुइ फैया अच्छा जाय होक नों ताम ताम खाइ दं काका ताबु कुनो लेखायो तफन आनि को परा पायो आं ताबु मास्टर रक रुतुगि दङ ता मा मानो हनय रुतु गइस दं खमाया ख मायाखौ काका ताम मा दं जा जगसा बाबु चल दा नोंसिनि संदि अ नखारक ना नायसा सारि कलाय खाइ नखा सुवाक ता सुवाक चुक दे हम काका आं अब हायरकले ताबु सेक्टर युज खायकुलै सुवाक नैया काका आं चियो चरकले युज खायकु सालाय नोंलाय मंगला ता नखलाव सिबो वालाय दै मंगला हाय ताम कक सामा कलैखौ काका ngलक नरकबा ताबु जामिरि रंना चुक नुया रक मांखांके ताइबसे जाजोंना कक आंबा कुनो युज खाया नसाजोंना चुक नंगुइ उलो सातक पितक खायके दे हामजांनो बारना र तामुनि जुगो किसा मिसा आहार तंना नांगो बर मुइसुनि हाय केंया तफन काका आंले अम हायरकले युज खायकुता ए माtung नग हाबि दे bahasa kakang ketabuk बाहाय बुहि करै अ बाहायनो बाहाय नों थामाका ba kakak nor nama marno tamo chuang nung yang ke buri mai hai thama sau सितरमानि बुमा खांबो वाटि हा केपला कासलि कलाइ मा खाइं जाक बुमा खां लाठिरि द हगै थिंनाय ता ba bor nama marang kha asuk ang khane family chuang nung mai rong no hingke buicha se saja kya omo ano hingke ta ungui borok chuang nung ya hini saja kya wana khangle thama sau siu ताबों एक पार्टी रो फाइ थांदर ए सिराप जाखाय फाइके मास माले कम ओंखाय बोलो साजो बाबू बाबू ता माखां फुनो एसा ओंखाय हमजो रखते ओ सिरि नियम मखां फुनुना रक करै जे पुरु काजा आफुरुसै काम कक साबो काम नर थ्रुसा दा माखां फुनो गया जार आज पन्त कुनो हप्ताय खाजि खनाय कबले आं माखां फुनो गया रखिनै गै सामिर सारकै दाम खायसामाय नि जामिर रो बताबो परा बया खारखा ओंखाय आइनो फुट काला साखि रो खाइ दं हाता बलगो दे ताम लेखनि आबो नैनो बुरि का हामाखाय दाय काइ न तमा हिंचै तमनिता अच्छा सामाय नखलाव बुफुर सुइवालाय नाय आको हेतनि माइरं राय तिसारि पैखाय माइसं रगो ओ पारानि सुइमां माखां तंलै अबनो रिंगुइ वाव रिबंता जामाय दैतामो आइफोरखै नायला ओ सुइरो हाय फाय वालाय फैनाय ओंखाय जामायखाय कखाय सुखिस दौ थालायगोना हेमरि तंगरे सामाय आसुकदे सामिरसा दाम बाहाय को बाबु दम बनो खेजुआं दा नोंसिनि संया सा ए सामाय सामिर सारक नखराव दतायसा बलाय नोंगे जामाय आंसि किसमसा नंगो हरखाय बलाय सारै फंसिनि मा तारिख होबाय काम जामाय बा कोन पगलाम या फैसा बर सामनि रं नंगो नाय तंगला Hongga hindri babu. ह बं सामनि रं नंगो नाय Devondo angkap lagi kan dong. Nangle abele kelam binu mana pare. Kamu kaham nungla jono sih kan nangle na bai. Devondo, nung naga deh apa? Beli tension sih kan anu. Silli. Borok dana nungye hina ti khai ro ho. Tam bonu nungkan nungye di anu mang di. Are nung nungga Devondo. Lamat. Aji pun nung aja beli. Totor rumah tu yuk. Nung na di. Hari yang. Udah tau kan? Nah, Amma pura hira sih. Totor si set mangu. anu di bawah sobo, ama saya baik bawa. Ah?
Amani siapa? 마 얼굴이 살면서 긴장을 밀려 있는 좀 Hari ini sini. Marah tuh. 너까지 안 봐기 시작이 번는 게 딱 기시자 동원 있는 날 빠르시디 실지디 Hari ini si tension kan neng nadi. Bondo. 실리가 기샤 차라리 별로인 거 좀 봐. 나는 라마도 돈이 말이네 도 Oh, tani rin yang. Alam Eh, kala hamangglak. थांजे इंगे बंदू Oh, tha. लामा तो तोंडी दिया ना अमरो Ari basar nung basar. Ayah. था नोंनाव गामसा बायदि थानाय Ih, gamsa gumsu. बन्द आं पुरा दुखु नांसुखा Oh, yar. आंहासो बुरि हामजागै बन जाजागै नायनो थामा जे आनो आसके तुआं नैया हिनै दोखाले सर हतिरो तामुं दिन ताम बुरि नायना थांगे तुआं नैया खैया दा बन्द आं पुरा दुखु नांसुखा हाजि Oh, आसो आंहा बुरि जाजागै नायना थां दिजे खार हरनाय लानो तुआं नैया हिनै bondo ada thang semang habले. तमो होय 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 Cerela. बन्धु yang ya hokari ayah ayah Tamang khu. तामुखा बुजादि Bondo ada thang semang lakha. तामुं मकले हसराय आं सुसुआ फेक जाय मालाय बस्ति फेक जाक हे अजारे थांलाक जोंना आं थामोजाव आया मा आया दंसिनि नों आं थांगा दं बन्धु जुवाक बुतुक नोंलाय थाने दादा बियां थां फैसा सो के फखायो नोंथावसा दादा नानो किसा लामाव दे तन दिगेन बा आं किरि तंखारो माने किसा बलं तंग बलं हायिं तंग बा हा आं न तनेरिना नि आं सि जुवाक फानसि सिं तनेरि गेदिनु दादा प्लीज तन दिना बा किसा आं किरि तंखा दा कन मुना हिंदी ता बोरै बरक बा किरि जाखा बा तनेरि उनता हिंदी हिंदी दादा तन दारा हिंदी मुना नोंखा बो पारनसा आं कोयां पानानि न बियांनि कोयां थां कांहिके किसा मालाय खतानि न अ नोंखा बर नों फैसा सो जुवा के फेक साबाय नों फैसा ता सिदि मुनाय दुखुनि जि मानसिओ आं जीवन सि जुवाक नोंजो यांगा तेखे दिनै खता हमने हायके माना खता ओस कांगो बोरै नायना थाङो दं आं जादांमा बोरै अबसे आनो सि जुवाक नोंया हेनि रिखा रहरो आं मावनो जल इउ दुखु नाङै जुवाक नोंनि माफेगा दा दिनै आन्दलबाय आन्दल लाङो सि गेरक दुरुकसिओ आ कोन दारा हंगनि ताबो बोरै रकरि दिबा अ मासासु जाजांमानि अ ताबो गाते हांगे बर दंसिना के मुनाय नेनिखाय जेलार तु दंसा गरै दारा नि बो अ आं खदारा बा थाक्सि दे अरनो आं थां माना न आयांगो दे अरदे थामाम बले ए माना न गे नाम्बार फोन कलां दिता मुनाय दा खदा दे ए फुनजि तो जाया आन फुनार सिदि दा सादि ए आ कोन हिंके आं थांगा दारा ओलो मालाय लायो न दा कन मुनाय टेक्स खारि दो नाम्बार आको ए आं बातिनि सालजु चंग माबाय लाकी सिं खान ब्ली आबागि नां रिजेक्ट खायजोगता बुदने थामै चंग नङि नै ताबो नायला आं तिन सालजु चंग माबायसे बुरि नाय थमा फाया न लगि रिदिन साइतं मानलाय ठीक नों खातिनि हेलो हा तामो बड़ ननाल कासल बाकेनि साइतं आं फाइ दङ तङरि फारि nin बावनो दाखि बियां थागा बर बियां थागा आयु